हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोफोर आं दिनै एम्फौ फिथोबनिफ्राय खुन्दुं लुनायखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थाइखाजरा बिसिडिसिआव बिसिडिसिनि चेयारमेन सारनाव थांनानै बेखौ नुहैनानै आं बिराद गोजोनदों आरो नायलांबाय था नोंथांमोन एम्फौ फिथोबनिफ्राय दाबो बिसिनाव आदैमोनाव एम्फौ फिथोबनिफ्राय खुन्दुं बानायनानै जि दायो आरो नायलांबाय था बिराद गोजोननाय मोन्दों आं मारै बे खुन्दुं थुननाया थावख्रि लुनाया बेखौ आवगोलनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो लुखायोमोन नामा मादैया? आं गोदो उन्दैनिफ्रायनो लुखायो जोंना बिमाया लुवाबानो बुखायोमोन। ओमफ्राय ओरैनो बे माबाखौ थावख्रि लुनायखौ बेयो मानि खुन्दुं बियो? बियो एम्फौ फिथोबनि एम्फौ फिथोबनि ना? एम्फौखौ लाबाय ओमफ्राय फिथोब थोबहोबाय ओमफ्राय माबाबाय रुबाय आरो रुग्रोबाय खाथ्रि होनांगौ एसे रुनाय समाव जोङो सेरब्रैमोन सेरब्रैखौ दा लुजोबनो एसेल'सैनो जुलाइनि 27 थारिखआवसो लुदों जों। बेखिनि लुखांबाय दायो ना? औ दा बेसेबां लुखांबाय। ओमफ्राय दा मा बानायगोन बेखौ? माबा गस्लाफोर सुनायनो बोराय गाननायनो फिसाफोर गाननायनो। दे जोमग्राबो दाजायो। जोमग्राबो दाजायो ना? जोमग्रा इन्दि खुन्दुं। नै बेनो नै एम्फौ फिथोबा एकदम नुफेरथाराखैमोन देग्लायसो नुबाय आं बोरैबा लुनाय। थावख्रिया नै बोरै फिदिङो नायदो। जोंखौसो आंखौसो लोगोफ्रा मा होनगोन दे बेखौसो लाया आंना सोंदों बायदोंना मादों होननानै आं जेबोबाय साजोबबाय मास मोनसेयानो नाङाखिसै बाबु बे लुनाया जोंनो। मास मोनसेयानो नाङासै ना? बे एम्फौनि बे फिथोबा बेसेबां लायो दामा केजि? केजियाव 500 गाहाम लायो। 500, 600, 700 ने? गस्ला बानायबाथ' बिराद दाम मोनगोन होनबा बिनिया? बेखौहाय गस्ला बानायबा बे खरावनो 5000 गाहाम फानो। नायदो नै लोगोफोर बेयो नैबे फिथोब लुगासिनो दङ नै मादैमोनहा ओमफ्राय आङो फैदोंमोन आदैनाव जोंनि थाइखाजरा बिसिडिसिनि चेयारमेन सारनाव दायो नै ओरैबायदि ख्रि नुफैबाय आङो इन्दि खुन्दुं लुनानै दोननाय एम्फौ फिथोबनिफ्राय बानायनाय गोजा बे नै बिराद बुरजा दङ लाइननो। दानि बर' सिख्लाफ्रा बिदि रोंगोन ना रोङा जाखो? आदै आङो नोंथांनि न'खराव फैनानै बेबायदि मा होनो इन्दि खुन्दुं लुनाय थावख्रि लुनाय नुफैदों। मालानिफ्राय लुयोमोन ओरै आदै नोंसिनाव? लुनायाथ' आगोलनिफ्राय लुयोमोन खिन्थु गेजेर खन्द'आव गावनि माखासे बे साख्रिनि बेलायाव मास्टार मावो नालाय आंनि बुरिया बेयाव एसे दोनथ'नाय जादों। एम्फौखौबो गावनो फिसियो बेबायदिनो एखनब्ला फिथोब फानो आरो एखनब्ला बिदिनो लुयोमोन। बे मास्टार मोननायाव एसे दोनथ'नाय जादों। अब्लाबो बियो माने बे बर'नि हारिमु हिसाबै इन्दि जिया न'आव गैला होननानै बे फिथोबखौ 5 बोसोरसो जाबायदां गावनि माबाजोंनो फिसिदोंमोन। एम्फौखौ फिसिनानै बियो मथा मथि ओरैनो सेरब्रैसोनि फिथोबखौ दोननाय जादों आरोखि। दा नैबे लकडाउननि माबायावहाय समाव स्कुलबो गैया खामानियाबो एसे रेंबाय हिसाबै बे माबाखौ फिथोबखौ रुनानै गावसोरथ' मिथिखायो बिमा माहारिया फिथोबखौ माबायदि रुयो आरो माबायदि लुनांगौ बेबायदि फजायै गावसोरनि आखाइजोंनो गावसोरनो दैजों अर सुनानै बर्थनाव रुबाय रुनानै बेखौहाय लाइयाव जमा खालामनानै माखासे सम दोनबाय दोनखांनायनि उनाव बेखौ बोखांनानै जेब्ला गुरै जायो अब्ला बेखौहाय खुन्दुं बानायबाय दा लुगासिनो दङ आरो। आं नुफेरनानै बिराद गोजोनदों आदै माने आं गोदो उन्दै समावसो माने बेबायदि नुयोमोन माने थावख्रि लुनाय माने खिन्थु माजों लुयोमोन बेफोरखौ मोजां सानस्लाबनो हायामोन नालाय उन्दै समाव ओमफ्राय दिनै बिराद गोबाव बै समनि बे ओरै सोर फिदिंलायनाया
माने बेखौ गोसोआव फैदों आरो ओमफ्राय दिनै प्रेक्टिकेलि नुबाय माने बेजोंनो बेबायदि बानायो होननानै मोनथिगौल'मोन खिन्थु प्रेक्टिकेल नुवाखै आरो गैलामोन नालाय दानि जुगाव दिनै आदैनाव फैनायाव नुफैनानै बिराद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय दानि लाइमोनफोरखौ बा सेंग्रा सिख्लाफोरखौ मा होननो सानो आदैया जेनेबा लुनांगौना लुनांला बेबायदि बेखौ साननानै दिनैहायथ' जोङो जाथि हिसाबै जोनोम जानानै बर'नि हारिमु थांना थानाय सोदोमस्रि बेखौ सिन्था खालामदों उन भबिष्यतआदि माबायदि जालांगोन बेखौहाय गोसोआव सानदों साननानै बेखौहाय माने जिबायदि खामानि मावनांगौ बे मावलांनायखौ आङो अरायबो लुबैयो दा आङो एसे फुङावनो सासे हौवासा गथ'आ जोंनि खाथियावनो जि दायो दख'ना बेंटलाव कलेजाव फरायो बेंटलनि बिदिनो प्रफेसारनि हौवाफ्राबो आरो लेक्सारारफ्राबो हिन्जावफोरनो जिखौ बिनिफ्राय बायनानै लाङो आरोखि खिन्थु बेखौहाय माने बेबायदिनो सरकारनि अनसुंथाइ बा माबा मोनसे एंगेलजों हेफाजाब होनाय जायाखै आरोखि दहाय फुङाव आङो बेखौनो बहुद दुखु मोनबाय थादों दिनै आं नुनानै आरोबाव आंनि गोसोआवहाय उन जोलैनि थाखाय हारिमुखौ माबोरै लाखिनाय बेखौ आङो सिन्था खालामगासिनो दंमोन आरो दा थिग बे समावनो फोदैमोना फैनानै आंनि बुरै आरो आंनि बेवाइनि खुन्दुं लुनायाव मोनसे गोसोआव जांख्रिखांनाय फैनायाव आरो आंहा मोनसे गोदान सानस्रि गोसोआव नांफैदों आरो उन जोलैया बेबायदि खामानि मावलांनो हायोब्ला अब्ला जोंनि बर' जाथिया जाथि हिसाबै प्रिथिबि जोबजासिमावहाय थांनानै थागोन होननानै आं सानदों माने दानि मडार्न स्टाइलजों एसे बानायनो हायोबा साबसिन दिरुननो हागोन बेजों लोगोसे एम्फौ फिसिनायफोरखौ एसे बारायहोनो हायोबा ना सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनोबा आगोलनि थावख्रियाथ' बिदि नङामोन दाना माने मडार्न जाबाय नालाय आगोलहा बिराद मोजां थावख्रिखौ बानायोमोन खिन्थु दानि थावख्रिया मा खालामदों जोंनि बेवाइखौबो आरो बुरैयाबो दा बानायदों सेन्देलनि माबाजोंनो बिसोरो थावख्रि बानायदों माने जुगजों लोगोसे मानसिनि साननाया एडभान्स जायो नालाय गोदोब्ला नैबेबायदि मोनसे बिराद मोजां थावख्रिजोंसो खुन्दुंखौ लुनाय जायोमोन